बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलु स्वर्गियारिनि खौरांगिरि मेल। आसाम सरकारजों लोगोसे बिटिसि सरकारा पर्टेल निउज चेनेलफोरनि थाखाय थाबैनो आयेन बानायगोन। आयेननि बेरेखायै पर्टेल निउजफोरा ओंथि गैयै निउज फोसावब्ला खैफोद गोनां। आखायाव एन्ड्रइड मबाइल फन लानानैनो नांगौनि बारा खौरांगिरिफोरनि होंगो दोंगो थासारिखौ नोजोर होनानै आसाम सरकारजों लोगोसे बिटिसि सरकारा थाबैनो पर्टेल निउजफोरनि थाखाय आयेन बानायगोन होनना मावफुं सोद्रोमा डक्टर नीलु स्वर्गियारिया रोखा बुंथियो। जरहाट जिल्लायाव मोसानि गाग्लोबनाय। जरहाट जिल्ला मरियानिनि नाकासारियाव मोसानि गाग्लोबनायाव सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। मोसानि गाग्लोबनायाव जोखोम जानाय सानै सुबुंखौ उत्तुल गगৈ आरो प्रदीप सयकिया होनना सिनायथिनाय जादों। बिनि सिगांबो बे एखे गामियावनो मोसानि गाग्लोबनायाव 5 सुबुङा गोब्राब जोखोम जायो। मोसानि बेबायदि गाग्लोबफैबाय थानायनि जाहोनाव बे ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजियो। गावनि बेरफुसार बिबुंथि लाखिनायनि थाखाय बयजोंबो सावरायजानाय बिटिसिनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फिन खेबसेबाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। बे खेबाव बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो बिथाङा। हाग्रामा महिलारिया जाम्बा आरो जौ फाग्ला जेननायजों फ्रास्ट्रेसनाव बिथाङा दिनै गोदाव सोराव बबे गामियाव मा जादों मा मादों मोजां खबर लायागारानो ओरैनो बखिबायगासिनो दं। हाग्रामा महिलारिया सासे ड्रांकार बेसलेस मानसि। बिनि खोथाखौ खोनासंनांगौ खोथा गैया आरो जायफोर दैदेनगिरिफोरजों बाक्सायाव फैना मेल मिटिं खुंफैदों बे गासिबो जौ फाग्ला बेसलेस। फैगौ 25 बोसोरसिम बेयाव जे सोरबा बिपिएफ दंमोन होननानै बे खोथाया मालाबाबो आरो रुजुफिनजानो हाला। मानोना बाक्सानि मानसिफोरा बिपिएफखौ जोगारबाय। फुटबलखौ जेरै जुगदावना हरो थिग बेबादिनो जुगदावना हरबाय बाक्सानि मानसिया बिराद खुसि। हाग्रामा होननायनि नामखौ रावबो सिनाया। बेनिखायनो आं बिथांखौ बोसोन होयो बिथाङा एसे रिलेक्सेसनाव थांथों आरो हिमालयाव थांनानै जाहाथे एसे साधना लानानै गावखौनो कुल खालामनानै फिन खनसेबाव फैथों होनना। थांनाय मोनाबिलियाव चिराङाव डिएफअनि गारिखौ सिखावफोरा गाग्लोबदों। थांनाय मोनाबिलियाव चिरांनि डिएफअआ हाग्रा बिफाननि मावथिफोरखौ लानानै संदाननो थांनाय समावनो चिरां जिल्लानि बुरतिनियालियाव डिएफअनि गारिखौ दंफांनि सिखाव फालांगिरिफोरा गाग्लोबो। खमैबो 15सो दंफां सिखाव फालांगिरिफोरा डिएफअनि गारिखौ गाग्लोबो होनना डिएफअआ मिथिहोयो। बिनि गेजेराव 3 दंफां सिखाव फालांगिरिफोरखौ सिनायनो मोननाय जादों होनना डिएफअआ फोरमायो। सिनायनो मोननाय 3 दंफां सिखाव फालांगिरिफोरखौ मिजिं बसुमतारी, सोमखोर बसुमतारी आरो जाखाव समफ्रामारि होनना मिथिहोयो। बे जाथायनि सायाव रुनिकाटा पुलिस थानायाव केस थिसननाय जाबाय। मिरु सरकारा हिन्जावफोरनि हाबा जानायनि बैसोखौ 18 बोसोरनिफ्राय 21 बोसोरसिम खालामना होबाय। दानिफ्राय भारताव 21 बोसोरनि गाहायनि हिन्जावफोरा हाबा जानो मोननाय नंला। 21 बोसोरनि गाहायनि हिन्जावा हाबा जायोब्ला आयेननि बेरेखा जासिगोन। केबिनेटआ मैया प्रहिबिटेशन अफ चाइल्ड मेरिज एक्ट 2006 खौ सोंदाननानै हिन्जावफोरनि हाबा जानायनि बैसोखौ 21 बोसोरसिम खालामना होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।